थांसै आङो थांसै दे होमबालाय थां मोजाङै थां नोंलाय मानोथ' थाङा नों थांबा मोजां जागौमोन ना आयै मादैया ओरैनोबाबो नोंखौ नागिरबाय थायो नों मानो थाङा दे आं गरमखायनो बिराद थांनो बादोंहाय एसे गुसु जाबा थांसै आङो दा थांनो हाया दे बापरे बाप एसेबां गरमबानो नोङो बरावबो थांला होमबा मादैया नोंखौ नागिरबाय थायो नों आरो थाङाहाय मा आङो टुनटुलि फिसानो आदार होबानो जाबाय मोजाङै हो दे आयै आं खिन्थु हाबनाय नुफैबा बिराद रागा जोंगोन दै टुनटुलि फिसा थांसै दे आङो नोंसोर मोजाङै था बिसोरखौ टेनसन लानाङा दे नोंसोर मोजाङै थां हारसिंनो थांनो नागिरदों लोगो सासे लानानै थांनांगौ लोगोआनो गैलाबा आगोलो अम्बिखियासो थाङोमोन दा अम्बिखियाबो गैला अबा थांखो जेबो पात्तायानो गैया माथो खबरानो गैया टुनटुनिखौ लिंनो सानदोंमोन नाथाय बिनियाबो बिमाया थांनो होनाय नङाना होआथ'र' नाङा दे लांफानाङा दे नोंहानो मोजाङै थांबानो जाबाय हारसिंनो दे नोंसोरबो मोजाङै थाबानो जाबाय बाजैखौबो माथो होनो नागिरदोंमोन बाजैया आरो उन्दुना दङना मालायबा कटक मोजाङै उन्दुना दंनो नानि फिसायानो जागोन ना राजा फिसायानो जागोन मोनथिला दे आरो जेखि जाया बिमानि जाबानो जासिगोन दे थादो थांसै आङो दे थां मोनहैबाथाय फन खालाम दे गथ' नों खिन्थु मोनहैनायनि उनाव फन खालामनो नागिरा दै आरो फन हरबाबो रिसिभ खालामनो नागिरा नङा माने आं मोनहैनाय लोगो लोगोनो बावो ओमफ्राय मबाइलखौबो न' सिङाव दोनहैखायोना बा बेग सिङाव थाखायो मबाइलखौनो दांखाया आङो बिदि नङा अबावबा थांबाथाय सिन्था जायोना मोनहैबायना मोनहैयाखैबा होननानै सिन्था जायो मोनहैनाय लोगो लोगोनो फन हर दे जागोन लोगोफोर आं मैयाल'सो बुंदों नायनो बरिं मोनग्राफ्रा नायनाङा होननानै मार बरिं मोजां जायाखै होनना आरो कमेन्ट हरबावोलै बरिं मोनदोंबालाय मानो नायोब्रा बरिंआनो जोंफोरनिया आरो मा बुंदों रायज्लायनायखौनो रायज्लायबाय थायोनो मालाय आङो रायज्लायनायखौनो रायज्लायबाय थायो होनना बुंदों दा खोथाया रायज्लायाबा सावरायाबा बोरै घटना जानो दे जेनेबा खोथाखौ मोनथिलायनांगोन ना सावरायलायनांगोन होनबासो मोनसे घटना जागोन बेनिखायनो सावरायलायनायखौनो रायज्लायबाय थायो होनना बुंनाङा आरो बेसेथ' रायज्लायनायखौनो रायज्लायबाय थानाय नुखौब्रा दिनै पार्टआनो 1000सेयानो जासिगोन बेसेथो दंबावो एसेबां पार्ट बानायबोबाय दिनै 959 पार्ट जालायलांबाय होमबा बै 959 पार्टआव आं रायज्लायनायखौनो रायज्लायबाय थादों नामा लोगोफोर गासैखौबो बुङाखै दे लोगोफोर माने सोरबा बेफोरबायदि बुंग्रा दङ आरोना बरिं मोनोनो बरिं आरो बरिं मोनदोंबा नायनाङा आं दिनै बुंदों बरिं मोनिफोरबो दङ नालाय नायगोन बरिं मोनिफोरा आरो नोंसोरा बरिं मोनोबा मानो नायो आसलथे आं बुजि मोना नायबा नायनानै साला कमेन्टबो हरगोन गाज्रि जादों बरिं जादों मायबा जादों होननानै नायनो बाग्राफोरा नायनाङा दे आं दिनै बुंना दोनखाबाय आरो बिदि बुंनायखाय आरो इमान बाहादुरि लेभेल गोनां बेफोरबायदि साननाङा आरोना लोगोफोर आंलाय नंगौखौसो बुंदों नायनो बायोबा मानो नायो नङा होमबा लोगोफोर आरो लोगोफोर गासैखौबो बुङाखै दे सोरखौबाल' बुंदों जाय बेफोरबायदि बुंहरबाय थायो आरो आंनि कार्टुनखौ नायनो बायोबा गुबुननिफोरखौ नायबाबोथ' जायोना आंल'थ' नङाना कार्टुन बानायगिरिफोरा गोबां दङ जायबा नायनानै मोजां मोना बरिं मोनो नानिमोन बाबुमोन नायनाङा दे आरो सानफ्रोमबो मोजांल' लाबोनो हायाना लोगोफोर मालाबा इन्टारेस्टिंबो जागोन मालाबा एसे बरिंबो जागोन सानफ्रोमबोथ' इन्टारेस्टिं बानायनो हायाना लोगोफोर बुजिग्राफ्रा मालाय बुजिखायोलै न' लोगोफोर दे होमबा लोगोफोर जायबा भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक कमेन्ट हरबानो जाबाय आरो मोजां मोनिफोरखौथ' माथो बुंबावनो नङा होमबा लोगोफोर गोसोसै आरो नायबाबो नायाबाबो अरजाया मोजां मोनग्राबो दंसै ना लोगोफोर गोबाङानो 1 पार्टनिफ्रायनो नायनाय दङ बिब'नि अननाय स्ट'रिखौ टेनसन गैया ना लोगोफोर आरो गासैखौबो बुङाखै दे लोगोफोर अनग्राफोराथ' ओरैबायदि अनखायो आयो ओरैबायदि माने आङो मोजां मोनो कमेन्टफोरखौ फरायनानै गोसोखौनो स्रां मोनलायलाङो आंहा टेनसन थाबाबो टेनसनखौ दसे समनि थाखाय बावलायलाङो दे होमबा लोगोफोर गाज्रि मोननाङा दे आं गासैखौबो बुङाखै बै साफा सानैखौल' बुंदों जायबा बरिं मोनो नायनो मोजां मोना ओमफ्रायथ' लोगोफोर सानैसो मानसि दङ र' ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो आयौ लाजिनायबो गैया माबो गैया माने नोंथांमोननि सिगाङाव बुंथाव जाखायालै ओरैबायदि गाज्रि हरो कार्टुन भिडिअखौ हगारबाबो गेसाव भिडिअ मायबा भिडिअ होननानै हरो ओमफ्राय आं मालाबा आंनि शर्ट भिडिअ हरो ना मानसिनि आंनि आयै कमेन्टखौ एकदम नायथाव जायालै लाजियोना लाजियाबा बिराद जोंनासो दंखायो र' आङो बै मानसिफोरखौ नायगासिनोसो बेफोरबायदि बांद्राय गाज्रि कमेन्ट हरबा मुझसे बुरा कोई नहीं होगा नायबाय था
मानो एथ'ग्राब गाज्रि कमेन्ट हरो आंनि फिसाजोखौ हा लाजिया नामा बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट हरबाय थानाङा दे हा ओरैबायदि गाज्रि लिरना हरोना लोगोफोर माने फरायथाव जाया आं मालाबा दिन्थिगोन र' नोंथांमोननो लाजियो आङो एसेबां माने गाज्रि लिरना हरो आयौ दे होमबा लोगोफोर मालाबा आङो दिन्थिसिगोन बखिनायावनो एकदम गोलाव जालांबाय दा बेखौबो बरि मोनलायसिगोनहाय सोरबा सोरबि दे होमबा लोगोफोर सरि बांद्राय बखिफ्लांबाय नायदो दानिया आदाखौ फन खालामनि र' बेसेबा गोसोखांदों मास मोननै मानि जाबाय मा न'आव फैला नामायो सानसेबो खेबसेथ' फैनो हायोना बे न'आव फैनानै साननै थालांनो हायोना मानो फैया बे आदाया सानसेबो न'आव र' दिनै फन हरनानै लिंहरथारगोन आं साला मानो फैया बियो जोंफोरखौलाय जों थांनानै बावबायसो नामायो हेलौ आदा मा खालामदों दङ र' ओरैनो नोंलाय आंथ' दङ र' आदा मा नों न'आव फैथारलालै हा मास मोननै मानि जाबाय खेबसे फैनो हाया नामा साननै थानानै थांनो आदा बाजोफोरखौ बावबाय नामायो थांगोन र' थांगोन नाथाय माला आदा बिगोमाया फैनोनो होआलै नोंखौ थांनो होगोन खोमा मानो थांनो होआ आं सोंनायानो थायाखै होमबालाय आदा नों मानो फैयाखै साननै सुथि लानानै फैनो हाया नामा बा माबायसि नङा बिजुलि आं माने फुजायाव थांनो सानदोंमोन फुजायाथ' मास मोनसेनिबो बांद्राय दंबावोसो खोमा एसेबां दिन फैयालासिनो थागोन आरो बा फै दे आदा आइयाबो नोंखौ बेसेबा गोसोखांबाय दङ नों मानो सानसेबो फैया ओमफ्राय आदा बिगोमायालाय मा नोंखौ सैमा रखम बाहायो नामा बाहाया मानो बाहायनो ओमफ्राय खामानिफोरखौ मावबाय थानांगौबा खामानियालाय बिदिनो बांद्राय गैखायाना आदा ओमफ्राय नोंखौ रायसियो ना मायो राया मानो रायनो दे ओरैनो मालाबा बुङो आरो अबे खामानिखौ मावनो बावगारबाथाय मावाबाथाय बुङो आरो बिगोमा नालाय बेखिनिखौथ' बुंखागोन आदा नोंखौ जुदि बांद्राय सैमा रखम बाहायोबा नों थानाङा दे आङो सैमा रखम बाहायजानो बासोयो रागा जोंनो ओंखारसोयो आङो बेफोरबायदिबा बिदि नङालै फंसे फंनैयालाय बुंखागोन देनाय फंसे फंनैखौ बुंबाबो जेबो नङा देनाय थेवब्लाबो सैमा रखम बाहायबाथाय आं सुखुवा बाहायालै नानि बिदि आरो फंसे फंनै बुंनायखौनो खामानिखौबो नागारना थांनो हायाना ओजों न'आव थांनानै आं मा खालामना थागोन फैसा थाइसेबो खामायनो हाया लागिबा फैसाखौ नाङालै आदा लागिबा जायालासिनो थागोन हाजिरा खामला मावनानै जागोन थेवब्लाबो नोंखौ बेफोरबायदि सैमा रखम बाहायबा आं बोरैबा मोनोलै आदा बाहायालै नानि आंखौ सैमा बायदि बाहाया आंनिबो एसे गोरोन्थि जायो नानि जेनेबा अबेबा खामानिखौ आं मावनोनो बावगारो जिखिजाया नोंखौ जुदि सैमा रखम बाहायदोंबा नों थानाङा दे आदा बाहायालै एथ'ग्राब गाज्रि नङा फंसे फंनैखौलाय खोनासंनो नांखागोन नानि जिखिजाया नों फै दे न'आव दे जागोन दे आङो सोंनाय नायगोन र' दे सों आइयाबो नागिरबाय दङ खेबसे फैनाथ' नों थां नङा फैथारनांगोन नोङो आदा बा गोसोखाङा आरो जोंफोरखौ नोङो आसल मथे नों मानो फैयाखै थांगोन र'लै नानि मास मोननैल'सो जाबायना बेनिखायनो थाङाखै आंलाय मास मोनथामसोनि उनाव थांगोन सानदोंमोन ओमफ्राय ओंखाम जादोंना जायाखै ओंखामफोरखौ मोजाङै मोनजायोना मोनजाया थै जाम्बि मानो मोनजाया जानो नोंसोरनिख्रुइ बांद्रायसो मोजां मोनजायो आङो ओंखाम होआबो जानो हानाय ना होयोलै नानि एसेबां टेनसन खालामो औहाय जेबो गेरेन्टि गैयाना आजिखालिनि जुगनि मानसिफोरा सोलायजोब्बाय ओंखाम होआबो जानो हानाय आइया होआ थायो आरो सोरबा होयोलै बिदिबालाय ओंखाम होआबा आं मालाबानो थांगौमोन माथो गामोन दा औ फंबाय दोनथ'नाय नोङो रायज्लायनायखौ दे होमबा नानि दोनथ' उनाव रायज्लायगोन दे गामोन दा आं नोंखौ आब'नि रुमखौ साफा खालामनो होदोंना होआखैमोन लिरनो होदोंमोन माथो नों साला मबाइलावसो रायज्लायबाय दङ ना मानो लिराखै नोङो न'खौ हा आं बुंदोंना मैलाफोरखौ सुखुथारा होननानै फंबाय आङो न'खौ लिरनो नागिरदोंमोन बिनानावनि फन फैना होबायना रायज्लायखांनानै उनाव लिरगोन सानखादोंमोन आङो आरे नोङो नोंनि बिनानावजों उनावबोथ' रायज्लायनो हायोमोन ना सिगाङावनो बुंनाय खामानिफोरखौ मावनांगौ लिरहैथां आं मैलाफोरखौ सुखुथारा आरो लिरनायल'जों जाया बै बेमा सोंथेनायफोरखौबो साफा खालाम दरजा खिरखि गासैखौबो साफा खालामजोब आब' थानायाव बेसेबा साफामोन मिथिबाय दा आरो नोंबो साफा खालामनो नागिरा बुंबासो साफा खालामो लिरो बुङाबाबो नोङो हारसिं मावनांगौ खामानिफोरखौ थांदो लिरहोदो माखौथ' नायबाय थाखो दासिमहालागै लिरखांबायानोमोन आरो ओंखाम संनोबो जाबाय थाबैनो लिरहैदो आरो अमानो आदार होदोंना होआखै आरो नानिखौ दोस्लायनो थांनांगौमोन
अमानो आदारखौ होखांबाय र'। नानिखौसो दोस्लायनो थाङाखैमोन। जागोन र', नै लिरनोसै र' आं। थां लिरै थां दै उनावबाबोथ' रायज्लायनो हायोमोन ना। टाइम जाबाय होनना मोनथिगौआनो मा एसेबो गियान गैया नामायो रामोनदा। खामानिफोरखौ टाइम बाय टाइम मावनांगौ। आरो नोंखौबोथ' आं ओरैनो थिनाखैना, नोंखौ फैसा होनासो लाखिदों आङो। 7,000 मानि होयो मास। नों आरो खामानिफोरखौनो मोजाङै मावनो नागिरा। दे थांदो, माखौथ' नायबाय थाखो, लिरहैदो। 12थायानो जाबाय, दा माला न' लिरगोन, माला ओंखाम संगोन, माला मोनजानांगौ जाखो आंलाय दिनै। 3था 4था जालायलांबाय माथो। सानजौफुनि ओंखामखौ 1था 1:30फोरावनो मोनजानांगौ। लिरहैनोसै र', जागोन दसेनो जागोन। गियान गैथारा एसेबो। खोबसो बिनानावजों रायज्लायनो फैयो। सना बिनानाव, उनाव रायज्लायबा जाया नामा? खामानि मावनो थिनबाथाय मावनो नागिरा थाब। एकदम लेजिथार। बालनि बिनानाव, उनावबाबोथ' रायज्लायनो हायोना। बिनानावाबो बेफोरबायदियानो खोमा। बादुलि, नोंसोरनियाल' बिनानाव दङ नामा, बिब' दङ नामा? आंनिया गैया नामा? आंलाय मानोथ' रायज्लायबाय थाया? खोबसो रायज्लायबाय थागोन। आंथ' सप्तासेयावसो खेबसे रायज्लायो। बिसोर हरबा हरबाय, आंथ' हरखाया। इसोरथ' सानफ्रोमबो रायज्लायो खोबसो। माखौबा खालि बिनानावजों रायज्लायनाय एकदम बाखानासो मोनो आङो। सनाबायसो सानना लायो खोमा बिनानावखौनो। ओंखामखौलाय माला मोनजानांगौ जाखो? दासो न' लिरनो थांदों 12था बाजियावसो। ओरै दहायनो बुंदों आङो न' लिर होननानै, दासिम दालागै लिरखांगौमोन खोमा। साला। अम्बिके आगै थांसै आङो। मैगंखौ खाखांबाय आङो, थांसै। दे होनबा आब' थां। थास' बिथ'राया खै मुथा जाखो आब'? थास' बिथ'राया मुथाबा, ओमफ्राय हेलांसिया 10 मुथा जादों। मैगङालाय मनासे जाबायल' जानाया। थांगोनसो ना थाङाबा? दे थाङाबालाय गाबोन फाननांसिगोन। माथो खालामबावनो आरो आगै अम्बिके, बेफोरखौनो फानना जानोसै दे आरो माथो खालामबावनो। बर' प्लास आरो मदरगि मोना जाब्बासो मिनिखाबाय आंखौ मैगं बेफारि जासिगोन होननायखाय। माखौ मिनिनो ओंखारदों बिसोरलाय? जोंनि जायगायाव जुदि गावसोर जानाय मोनबा मा जागौमोन? बेनोथ', आंबोथ' मायबा मायबि बुंनो लुबैदोंमोन, नाथाय बुङासै दे आरो माथो खालामबावनो। गाज्रिबो मोनगोन ना बिसोरो बुंबाबो। बुंना होनांगौ आब', मानोथ' मिनिनांगौ, जोंलाय माथो खालामना जानांगौ होनबालाय? औलै, मिनिथों दे आब', जेसेबां मिनिबाय थाथों जोंफोरखौ। जोंफोरबायसि मावरिया जाबासो मोनथिगौमोन बिसोरो, बुजिगौमोन। दालाय बिमा बिफा दङ नालाय मालाय, बिमा बिफानि सायावनो मोनजाबाय थायो। अबावलाय जोंफोरनि दुखुखौ बुजि मोननो बिसोरो? जोंनि जायगायाव गावसोर जानाय मोनबासो बुजिगौमोन। आब', आंबो दिनै थांगौमोन, आथिङाव रजं हाबना होबायना। दे जेबो नङा दे आगै, गाबोननिफ्राय ज'नो होसिगोन सानैबो। दे होनबा आगै थांसै आङो, दरजाफोरखौ मोजाङै मारिना थादे आगै। आंनियाबो एसे गोबाव जानोबो हानाय, 6थासिम। माने थांजोबनाय नङाना एसेबां थाबैनो। जागोन दे आब', थेवब्लाबो आब' एसेबां मोनाजासे थानाङा। थांबा थांबाय, थाङाबा गैला, गाबोन लांसिगोन। 5था बाजियावनो फैलाय आब', फैनायावनो मानायावनो 4:45 जागोन। माबा आगै, जुदि मैगङा थांजोबाबा आङो माबासोआव फैगोन दे, 5:45सोआव फैगोन, ओमफ्राय न' 6थासिमाव मोनफैगोन। दे बिदि होननानै बांद्राय मोनाजासे थानाङा दे, गिनाय मोनोहाय। दे जागोन दे। इसोर, मैगङा थांजोबाबो जागौमोनलै। बेखौनोथ' आंबो बिखा ख्लाब ख्लाब मोनगासिनो, दाबा थांगोन ना थाङा। खानायावथ' सानैबो दोखो खाबाय, मोनदोंबो न' आब', थास' बिथ'राइखौबो हेलांसिखौबो। औ, आरो खुमब्रा फिथाइयाबो देरहांबाय र', बेखौबो फाननो लांगोन। दाम मोनगोन र' खुमब्रा फिथाइयाव, आरो जोगोनाराबो थायहांदों दासो। औ आब', दाम मोनगोन, थायसाबदों दे न' आब' खुमब्राया। दा जोगोनाराबो थायगोन बायसो मोनदों आङो, दंफाङा मोजां जादोंना। दे होमबा आब' थांदो, आयु 4:30 जासिगोन। औ दे होमबा। र' ओमफ्राय जानाय थावबो गैयामोन न'? जानाय थावा जोबहां जाना दं आब'। लाबो बेखौबो, बथलसे लाबोबाबो जागोन दे, बै बथल फिसाया। जागोन दे। जोंना खाफालानो बेसेबा गाज्रिलै आब'। माथो खालामबावनो आरो, जेबो लामायानो गैलाबा मैगंफोरखौनो फानना जानांसिगोन। मालायबा खबाइसे आयंआ फाननो लांनायावसो थांसैयोमोन, आरो बियो मोजां मैगं बायना लांनानैबो फानहैयोमोन ना, बेनिखायनो फैसाबो मोनोमोन। दा आरो जोंनिया थास' बिथ'राइ एसे, थास' आथिं एसे, आरो हेलांसि एसे। आइदै, मैया हा जावनाया सिङानो साना दङ आंनिया। हा माखाखौ जावनानै न'बो लिरबाय, सिङानो बेसेबा सानानै दङ दा। दसे
उन्दुथ'नोसै आङो दाथ' जेबो खामानिबो गैखाला उन्दुलांनायालाय उन्दुलांनाय नङा मबाइलखौनो दसे नायथ'यो दसे गोलाव जाथ'नि दा जेबो खामानिबो गैथ'ला ओंखामबो जाखांबाय थोरसि लथाबो सुखांबाय ओरैबायदि साखादों माने आं हा जावनायनि अयभास गैयाना एसेबां माखा हाखौ जावबाय न' लिरबाय मानो साया जानो देनाय दाउनि गलारखौ एथ'ग्राब मोजाङै लिरनो होदों आंनिबाथ' बिसा दाउ फिसियाबाबो जायो दा जोंनि बायसायासो दाउ फिसियाबाबो जाया अमा फिसियाबाबो जाया बोरमा फिसियाबाबो जाया दाउनि गलारखौ एसेबां मोजाङै लिरबाय आङो ओइ मैनास्रि नोङो उन्दुनो नागिरदों नामा इलै थां बै हायाव जि बनानै उन्दुहैथां जागोन दे गब्दा नोंबो उन्दुनो नागिरदोंबा बेलाय आंनिसो गोसो उन्दुयो उन्दुआ थेवब्लाबो आंनि बिसिनायाव मोना दे नोङो हायाव बनानै उन्दु दे जागोन दे माबासि बुंथारो आयु एसेबो बोरैबा मोना होमबा सानसे समाव ओरैबायदि मोजां मोनोमोन नोङो आंखौ गब्दा आंनि थाखाय फाग्लामोन दा नै नोजोरखौनो मिलायनो हाया मोजाङै मेगनावनो नाया मोजाङै ओरैबायदि माने आंखौ गाज्रि मोनग्रा जालांबाय जागोन दे आं हायाव जि बनानै उन्दुना थागोन आंनि बिसिनायावसो उन्दुनो नागिरदोंमोन खोमा मानसिखौबो एकदमबारे बोरमा मेन्दासो मोनामनाय मोनग्रा जाबाय आङो बिदिनो आरो गैजा रोङि मानसिफोरखौ एकदम मोनामसुयो बोरैबा फक्सा बोरमा मेन्दा माथ' दामि साबोनजों दुगैगासिनो माखौबा एसेबां मोनांब्रा जादों मानसियानो एसेबो माबायानो गैया महराबो गैला फार्स्ट आं मोजां मोननाय टाइमाव एसे मोजां नुयोमोनानो दा एसेबो मोजां नुला मानसिखौनो माबा बोरैबा गोरिना स्टाइलसो नुग्रा जाबाय आं महरबो गैया बेनि सायाव आरो बोरमा मेन्दा मोनामो दै मानसिखौनो सुखुथारलासो आं फाथो आंनि बिसिनायाव उन्दुनो होआ आं बेखौ होला सानसेबो उन्दुनो होला आङो हायावनो उन्दुनो होबाय थागोन आं लागिबा खम दामि बिसिना बायना होगोन थेवब्लाबो आंनि बिसिनायाव थानो होला बेखौ बे साननैसोआ आंनि बिसिनायाव थाग्रा जादोंना बियो ओइ दिननिफ्राय थानो होआलै आं थाजाबनोबो गोसो जायालै हिनजावबाबो माइबानिसो हिनजाव रखर हिनजाव खोबसो मबाइल नायदों मोनजादोंथ' जोंफोरनि सायाव आजादिनो महारानि रखम मोनना लादों खोमा गावखौनो गाव जाखांबाय लोंखांबाय नै आरामसे दानियाबा मबाइल नायगासिनो माथो ना गलब सोदोंलै मोनगोनथ' बेखौ सारबाथाय नाथाय सोर सारनो आंथ' हाया बेफोरखौ सारला सुरला खालामनो गब्दायाबोथ' सारखाया मेसिन लाबोनानै सारनायानो मोजां जासिगोन नामा ओइ नाङा मानो मेसिन नांलायगौ मैनास्रि दंखायो माथो मैनास्रिया सारगोन ओरैनोसो आजादि थाबाय थायो माथो खामानि मावखायो एसेबां आजादि जाबाय थानो हाया माथो बेखौ जोंफोरो माने हाबाबो बेखौ जाहोआ मा दरखार नांदों दे बेखौ आजादि जाहोबाय थानो जोंफोरो आंनि न'आव जबरदस्ति हाबा जाफैग्रा एसेबां साहस आंबो एसेबां सान्थि थानो होआ माथो बेखौ बे हाखरखौ बे मैनास्रिखौनो सारनो होनोसै आं बोरै सारा नायनि आंबो हारसिंनो सारनांगोन हारसिंनो हमनांगोन बियो साला जेबो खामानियानो गैया ओंखाम ओंख्रि संनाय थोरसि लथा सुनाय बेल'सो ओंखाम जाखांनायनि उनाव माथो आरामसे उन्दुनासो थायो महारानिया नै दा ओंखाम जाखांबायना थोरसि लथाबो सुखांबाय आरामसे उन्दुसिगोनसो उन्दुनो होआ र' बेखौ दिनै बे हाखरखौ सारनो होनि र' आयै ओइ गब्दा मैनास्रिया उन्दुदों नामा इलै मबाइल नायबाय दङ महारानिया मायबाफोर खामानि दङबा थिनाखै मानो एसेबां आजादियै थाबाय थानो होनाङालै आयै बेखौ मायबा नङा मायबा मोनसेबाबो खामानि थिनबाय थानांगौ खामानि माने नैबे हाखरखौ नुदोंना नैबेयो नैबे हाखरखौ सारनो होनो नागिरदों आं बेखौ आयै बे हाखरखौनो सारनो हो बेखौ नाबो दंसै खोमालै आयै गलबसोदों माथो मागुर ना मोनसिगोन खोमा खुसिया मागुर ना साला दिनै मोनाद्रायगोन खोमालै आयै गाबोन सारनो होदो हमनोबोथ' हानांगोन ना आयै हमनो हायाबा नाफोरा ओरैनो थांगारजोबगोन दाथ' 4टायानो जासिगोन आयै दा दिनै टाइम गैला दे आरो बियो हारसिंसो सारगोन ना जोंथ' सारखाया नों सारगोन ना सारा मिथिया आंथ' साराबो हमाबो
जोंलाय मानो सारनो जोंलाय मानो हमनो बे महारानिखौ सारनोबो होगोन हमनोबो होगोन आरो बेनोथ' दा बियो हारसिं सारबा हारसिं हमबा एसेबां दै बुरजा हानाय नङा बियो दिनै गाबोन सारनो होदो दे आयै गाबोन आरो हमनोबो हागोन नों थिग बाथ्राखौनो बुंदों र' गप्ता दिनै सारनो होला गाबोन सारनो होनोसै फुङावनो माबासोआव फुंमानि 8थासोआव ओंखाम ओंख्रि संखांनायनि उनाव सारनो होनोसै होआ आंबो बेखौ एसेबां सहजाव आजादि जाबाय थानो होआ माथो जाहोबाय थाया बे गैजारोंनि फिसाजोआ मा सानदों बियो गावखौनो गाव महारानि सानना लाबा जागोन नामा मोना बियो आजादि एसेबां जाबाय थानो एसेबां आजादि जानो लुबैदोंबा न'आव थांनो होखारहर आंनि न'आव बेफोरबायदि सोलिया दै ओंलै आयै आंबो एसेबां आजादि थानो होआ माथो बेखौ मा लाब मोनगोन दे बेखौ एसेबां आजादि जाबाय थानो आयै नों खिन्थु मोजां खामानिखौनो गोसोखांमारदों दे बा बे हाखरखौ साला गाबोन हारसिं सारनो होगोन गाबोन फुङावनो सारनो होमारनांगोन नाफोराबो बा गलबसोदों औलै आयै मागुर ना गथा गथा जानो लुबैदोंलै जानोबो मोनथाराखै मागुर नाखौ मोनजागोन ना मोनजा मोनथिया नाथाय बे हाखरखौ ना हारसिंनो सारजोबनो होगोन आं रावखौबो लोगोबो लाया बे मैनास्रि महारानिखौनो सारजोबनो होगोन नायनि आंबो जाला सारनो हायो ना हाया गैजारोङिनि फिसा नालाय हानोबो हानाय आंनि न'आव साला आजादि जयै जानो फैदों बियो एसेबां सहसाव नागारनायाव गैयालै आंबो